जोंथ' नुला नोंखौ, नों जाबाय निराखार जालांबाय। बस्था माबानो र'। गावस्रा। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दायो नै जोंहा बाबानो बावनो नागिरदों आरो ना, लाहार फाहार खालामगासिनो, बिदिनो रेडि खालामगासिनो। मानो होनोब्ला ओंखाम गोरलैयाव बावो जोंनिया ब्रह्म धोरोम आरोना। ओमफ्रायो जोंनि नेमाव मा मा खालामो नोंथांमोननो एसे सेयार खालामनोसै। दायो मा मा बावगोन, माबायदि नेमै बावगोन, एबार जों बोसोरनै जाबाय आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे सेयार खालामनो होननानै भिडिअखौ खालामबाय। दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम। मा मा एवगासिनो, मा मा संगासिनो बेखौ जाखिनि हायो नोंथांमोननि गेजेराव देखायलांनो नाजाबाय थागोन। थदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। मा मा एवदों नायलांफाबाय थादो नोंथांमोनाबो। सोरनि मोनसेखिया? मिथिया, न'नि खोमा। एफा गोबाव गोबाव माबायालासिनो दोननाय ना। मोनसेबो जोंथाला आरोखि कारेन्टआ। दा बरनदो। माया थसा आनै लागासिनोमोनथ' दहायनो। ओइ सिगांनि ना गोदान लाबोनाय? बेयो। बेयो सिगांनि, ओमफ्राय नैबे आयंआ गामसा आर'नाइ हरदों। फिसा। बुदां बेसे थांखो? बेसे थांबाय? गासिबो। दायो फिथाइ सामथाइ गासिबो रेडि खालामजोब्बाय, ओंखाम ओंख्रिफोराबो मोनजोब्बाय। ओमफ्राय सिथाव एसे एवदोंमोन। दायो नै ओंखाम, ओमफ्राय बे था गान्दा ना, ओमफ्राय अमा लाइ, बिदिनो दाउ ना गासिबो संजोब्बाय। ओमफ्राय नै दायो रेडि खालामगासिनो आरोना, नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय मा नियमै खालामो। न'आव सावो। बेयो अमाया फ्राय। थिंख्लि सोलायो न'आव। बेलाय दै लाबोखाबाय आं। दै सान्थि। दैला दै सान्थि लाबोआखै लोंनायनिखौ। मा। दाउ दं ना फखि बदान जानानै दं आइ आबौ सना। जोंथ' नुला नोंखौ, नों जाबाय निराखार जालांबाय। बस्था माबानो र'। गावसारा सारि जानानै थांबाय, फिसा रेदि रेदि थांबाय। बबे जायगायाव दङ? सोरजोंबा गोखा होनजानाय, सोरजोंबा गोखै होनजानाय, सोरजोंबा फादु होनजानाय, बेखौ नोङो गोसोआव दुखु दाहा मोननानै गोसोआव हांमा सुरनानै सोरखौबा दिनै नोङो गोसोआव माबाफोर आघात थालांनानै थांदोंबा नोङो आबौ सना नों दिनै नोंनि गोसोआव आघात थानाय आरो गोसोआव दुखु मोननायखौ नों फरायनानै नोङो दिनै बाय बाहागि जाथि खुरमाफ्राबो सोरबा गाज्रि होनदोंबा सोरबा मोजां होननायखौ नों दिनै गोखा गोखै होननायखौ नोङो गाज्रिफोर मोननानै थांदोंबा, गोसोआव दुखु मोननानै थांदोंबा, गोसोआव दाहा मोननानै थांदोंबा नों बेफोरखौ फिनगायनांगोन, बावगोमानांगोन। दिनै नोङो नोंनो गाननाय एसे जोमनाय एसे होनानै नोंनि बिजिया नोंखौ दिनै बिदा फंबाय बाय बाहागि जाथि खुरमा खौसे रौसे। दिनै बाय बाहागि ज' फैनानै दिनै ज' ज' जाजाय दिनै नोंनो खला खरगासे ओंखामखौ होनो नागिरदों। ओमफ्राय आबौ सना नोंनो जि गाननाय जोमनाय होदों, दिनै नोंनो अलंखार होदों जि एसे सेन्देल, बेखौनो नोङो दिनै देग्लाय गोजां बोथोर बोसोरसेखौ बेजोंनो गाननानै जोमनानै थाहैदोलाय आबौ सना। आंनो मानो बेखौल' होदों? आबै माबाखौ बावदों। मा? थाव दारसिन' थाव। दिनै नोंनो नोंनि बिदिया दिनै सावगासिनोबो होदों। देलाय गोरामोन मालाय। दा बेखौ नोङो गहन महन खालामनानै लांनांगोन आरो जा खायसे बाय बाहागि जाथि खुरमाया होनलायनाङा। दे बै खोनाखौ दाहोदो। दांलाबायनानै बुथुमलाबायनानै। ओइ आसि। दहाय रायथिनायाव लोंखांखाबाय। नाव बारनो आन्था, दखान जानो आन्था, थाबायनो आन्था। दे नैबे दैखौ दांग्रो। फिसाफोर दांग्रो फारि फारि। नैबे साखौ दा। फिसाफोर दांग्रोथोंसै। नै आफा जालांदों फिसा हाथायनि आरो दाना जौखौ दांदो दे। बै बेदरखौ दांदो, ओंखामखौ दांदो। दे आसे फासेबो जालांदो। सोर सोर फैदों जालांदो सनाफोर, बले थालांनो मोननाय नङा खिन्थु। थांबाय। आनै हरग्रोदो। दाहाय जोबनायावसो बिदायावसो। मा जायो आदा नामा? नै आदा गानलांदो बबि नामा?